खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिल्लीयाव गारियाव गिख्रंथाव बेफ्रुनायनि जाहोनाव गासै सा 10 सुबुंनि अबथिरायै जिउ खहा जादों। बेजों लोगोसेनो गासै सा 24 सुबुंफोराबो गोब्राबैनो जोखोम जादों। मिथिनो हानाय बादिब्ला मैया समबारनि मोनाबिलिनि 6:55 रिंगासो समाव दिल्लीनि लालकिलानि मेट्र' स्टेशननि 1 नं गेटनि साखाथियाव हरखाबै गंसे गारियाव गिख्रंथावै बेफ्रुनाय जाथाय जायो, जायनि जाहोनाव सा 10 सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गासै सा 24 सुबुंफोरा गोब्राबैनो जोखोम जायो। जाथाय जानाय लोगो लोगो गोब्राबैनो जोखोम जानाय सुबुंफोरखौ हाखु दाखुयै एम्बुलेन्स लिंहरनानै देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथायखौ लानानै दायो मुम्बाइआव रेड एलार्ट फोसावदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथायाव साखाथियाव थानाय गंब्रै गारियाव गिख्रंथावै अर खामदों। जाथायखौ लानानै गारियाव बमा दोननानै बेफ्रुहोनायनि सन्देह खालामदों, नाथाय बे बेफ्रुहोनाय जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। पुलिसआ बिनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। तिताबराव सासे फरायसुलिखौ गोर्बोआव थानाय थासारिनिफ्राय गोथै देहाखौ बोखांनो हानाया बयखौबो सोमोनांहोदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला बे थैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हानाय फरायसुलिया तिताबरनि नन्दनाथ सयकिया फरायसालिमानि डिग्री सेथि बोसोरनि फरायसुलिमोन। थांनाय 7 नबेम्बरनिफ्रायनो कलेजाव फैनानै न'सिम गिदिंनानै थांफिनाखैमोन बे जिउ खहा जानाय फरायसुलिया, जायखौ लानानै नखरनि सोद्रोमाफ्रा गोबां जिंगायाव दङमोन। नखरनि सुबुंफोरा थानायाव गसर होनायनि उनाव सिख्लानि गोथै देहाखौ पुलिसआ संदाननानै जगत सिंह मुंनि सासे सुबुंनि नखराव खिग्रा टेंकिनि सिङाव गोथैखौ बोखांनो हायो। नाथाय बे थैनाय सिख्लाया 7 दान गोर्बोआव दङमोन। बेखौ लानानै दायो बयबो सोमोनांदों, जायखौ लानानै दुथां जगत सिंहआ बेफोरबादि मुगैथाव खामानिखौ मावनानै गावखौ बासायनो नाजानानै सिख्लाखौ बुथारदों होननानै सन्देह खालामदों। बे जाथायखौ लानानै दायो गोबां सुबुंफोरा ज' जानानै तिताबर पुलिस थानायाव थांनानै सोमावसारहैदों, जाहाथे दायनिगिरिखौ आयेन बादियै गोख्रों साजा होयो। मिथिनो हाबावनाय बादिब्ला बे जाथायनि दायनिगिरि जगत सिंह आरो बिनि फिसाज्लाजों लोगोसे गुबुन सासे बे जाथायजों सोमोन्दो थाबावनाय सुबुंखौबो एरेस्ट खालामबाय पुलिसआ। बे जाथायखौ नायबिजिरनो आरो गावनि डिउटिखौ आखायाव लायैनि थाखाय तिताबर थानानि अ.सि. लखन कुमार दासखौ रिजार्भ क्लज खालामबाय होननानै खौरां मोननाय जादों। नखराव रावबो गैयैखौ खाबु लानानै नोगोद 35 लाख रांनि सनानि गहेनाफोरखौ खावनानै लांदों दुथां सिखावफोरा। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला दासान्दि फुजा मेला एबा राज फुजा सोलिगासिनो दङ आरो बे राज फुजा सोलिबाय थानायखौ नायनो थांनाय समावनो रावबो गैयैखौ खाबु लानानै नखराव हाबनानै गासै 35 लाख रांनि सना गहेनाफोरखौ खावनानै लांदों होननानै फोरमायथिदों। नगरबेरानि कुमुद मेथिनि नखराव हरनि समाव जादों बे सिखाव खावनाय जाथाया। जाथायखौ लानानै दायो पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायजेनबाय। बिजनीनि बिष्णुपुराव मोनसे सोमोनांथाव जाथाय। गावनि देहायाव केरासिन लुनानै गावखौ सावथारनो नाजादोंमोन सासे आइजोआ। चिरां जिल्ला बिजनी महकुमानि बेन्दोंआव थानाय जारबिसबानि गामियाव सासे आइजोआ गावखौनो अर सावनानै लानाया बयखौबो सोमोनांहोदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला फिसाइ प्रसेनजित सरकारा बिसि बासन्ती सोरखारखौ सानफ्रोमबो गोबां अयथासार आरो बायदिसिना जाथाय खालामनानै नखराव दावराव दावसि खालामबाय थायोमोन, जायनि थाखाय बिसिया फिसाइनि बेबादि गोबां अयथासार खालामनायखौ सहायनो हायैयाव मैया फुंनि समाव गावनि देहायाव केरासिन लुनानै सावनानै लादों। जाथायखौ खोनानाय लोगो लोगो साखाथिनि सुबुंफोरा फैनानै देहायाव अर सावनानै लानायखौ खोमोरफैयो आरो एम्बुलेन्सजों देहा फाहामसालियाव दैथायहरो। बे जाथायखौ लानानै फानबारि पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै जाथाय जानायखौ सामलायहैनायजों लोगोसे नायबिजिरनायखौ जागायजेनो। गुवाहाटी सोहोरनि रुपनगराव सासे थैनाय सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। सिएम भिजिलेन्स अफिसनि साखाथियाव थानाय खरसे फुख्रिनिफ्राय बोखांनो हायो बे थैनाय सुबुंनि गोथै देहाखौ। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बे थैनाय सुबुंनि गोथै देहाखौ मदन मोहन द' फरालि आरो बिखौ थांनाय 6 नबेम्बरनिफ्रायनो गोबानानै दंमोन होननानै मिथिहोदों। नाथाय मा जाहोनाव सोर आरो मानो बुथारखो बेनि गुबै जाहोनखौ नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दङ। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला मदन मोहन द' फरालिया सासे आबादारि बिफाननि गंसे नार्सारियाव खामानि मावोमोन आरो बिखौ लखिमपुरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। माइरंजों लोगोसेनो दालि, सिनि आरो संख्रिखौबो कन्ट्रल दखानाव बे खेबनिफ्राय खम बेसेनाव मोननो हासिगोन। भारत सोरखार आरो आसाम सोरखारनि माहारियारि आदार रैखाथि आयेननि गेजेरजों माइरं होग्रा कन्ट्रल दखानाव खम बेसेनावनो मोननो हासिगोन बेसेन नाङै माइरंजों लोगोसेनो दालि, सिनि आरो संख्रिखौबो।
जायफोर सुबुंफोरना रेशन कार्ड दङ बिथांमोनहा मोनफ्रोमबो दाननि 1 खालारनिफ्राय जागायजेननानै 10 खालारनि गेजेराव रायजोनि दाब दाब जायगायावनो बेफोर मुवाफोरखौ मोननो हागोन। माइरंखौ बेसेन लायाजासे मोनबाय थानाय बादियैनो 1 केजि मुसुर दालिखौबो 68 रां, 1 केजि सिनिखौ 38 रां आरो 1 केजि संख्रिखौ 10 राङाव मोननो हासिगोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।